दिनै प्रकाश इउटुबारजों आंजों माखासे माने थरखा बिथरखौ जादों। हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, जोंहा मा होनगोन बिपुल एक्टर बिपुल मुसाहारि ना बसुमतारिमोन, आं मोजाङै टाइटेलखौ मोजाङै मिन्थिया लोगोफोर, निमाहा होबानो जाबाय। दा बिथांखौ जोंहा प्रकाश नार्जारि बिथाङा दोला होबाय बा मानजिबाय नामा? माथो मेगनफ्रा बुथेलाबायनाय माबा माबिसो नुलाय लांबाय जोङो, नङा होमबा? दा बेफोरबायदिबाथ' बोरै जागोनलै? बेबो डेन्जार बेफोरबायदिबा एकदम अर जोंब्लावलायो होननायखौसो जों मिन्थियो। नंगौना नङाबा आंबो मोजां मिन्थिया दै लोगोफोर। खिन्थु थांनाय समाव जोंहा बिपुल एक्टरा ओरैबायदि हुमखि होदोंमोन, ओरैबायदि धुमखि होदोंमोन, माने आङो थांनाय भिडिअफ्रावबो बुंखादों, माने मानसिया खुगायाव गावनि खुगाखौ एसे हमथानानै लानांगौ होननानैबो बुंखादोंमोन आं। स' लोगोफोर, बेबायदिब्ला जोंहा मा होनगोन बिनि सिगां जोंहा ओरैबायदि माने भाइराल जालायबाय आरोखि, माने सासे सिख्ला हरदि हरला बायदिसिना हेनटेन नोंथांमोना मोजाङै खोनासंबा माने निस्सय मिथिनो मोनगोन। आरो बिनि उनाव जोंहा नैबे बिपुल एक्टरा, नङा होमबा, बिपुल एक्टरा मा बुंदों, जायनाखि थांनाय समाव बिथाङा हुमखि होनानै लादोंमोन बा देथारगोन बा माबि दानथारगोन, सिखा खुख्रि बायदिसिना हेनटेन होननायखौ जों बयबो मिथिनो मोनदों, नङा होमबा? दा बिनि सिगां जों नैबे भिडिअखौ नोंथांमोना खोनासंनानै बा नायनानै लाग्रा, आरो गोबां नुखाबायबो जा। बेजों लोगोसे गिता आरो बिरबल होननायनि सायाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन फेसबुकाव। दा बे भिडिअ आपल'डा जाहैबाय माने आंहा माखासे फैसा मोननांगौ दं प्रकाशनाव, आरो प्रकाश इउटुबारा फैसा लादोंमोन नालाय, बे फैसाखौ आङो रिकभार खालामफिननो थाखाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेवहाय आंनि बे मोननांगौखौ रिकभार खालामनो थाखाय माने आङो माखासे खोथा बुंनायाव आङो नैबे बिरबल आरो गितानि पार्सनेल लाइफआवबो हाबनाय जादोंमोन आरोखि। दा बेखौ आं क्लियारफाइ होनो नागिरनानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों जे मालायफोरनि खोनानाय बाथ्राखौ लानानै आङो गिता आरो बिरबलनि गेजेराव जे माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड होननाय मोनसे सोदोब ओंखारदोंमोन। दा बेफोरो माने मोनसे जुस आरोखि, बे रागानि खेथ्रआव ओंखारदों। बेखौ आं दिनै माने मिडियानि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय जे बे जेबो नङा, बे मिसा खोथा, आरो आंबो बे खोथाफोरखौ मालायनिफ्राय खोनानानैसो बुंदोंमोन। दा आङो बेखौनो क्लियार होनो नागिरदों जे बिरबल आरो गितानि माने सानैनि गेजेराव बेबादि जेबो गोथौ सोमोन्दो गैया। आं दिनै माने गोबां मानसिनाव सोंनानै आङो क्लियार लानानै मोनबाय, बेबादि नङा। दा मानसिफोर रिउमार खालामनायखायसो बे खोथाया ओंखारदों आरोखि। आरो बेजों लोगोसे आं दा जायफोरनाखि मानसिफ्रा बिथांमोनखौ बुंदों, सानै साथामसो मानसिफ्रा मुं सुदों, बिथांमोनखौबो आं बुंगोन जे माने बिथांमोनहा बेबादि नङा, आरो फैबाय थानाय समाव बेबादि मुं सोनाया थिग नङा होननानै आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय। दा आं बुंदों दिनै मिडियानि थ्रुयै जायफोरनाखि बिथांमोननि गाज्रि मोनसे भाइराल माने वार्डस बा गाज्रि भिडिअ, माने बिसोरखौ भाइराल खालामनाय भिडिअ ओंखारदों होननानै जदे मदे शेयार खालामनाया थिग नङा। मानसिफोरखौ माने मोजाङै डिटेल्स खबर लानानै, आजिखालिथ' नोङो ससियेल मिडियाफ्राव जायनो हायो बेनो बांसिनानो माने बखिलायनाय जुग आरोखि। दा जिनिसफोरखौ बखिलायनो मोन्दों होननानै आननेसेसारि माने शेयार खालामलाबाय थानायाबो थिग नङा। बिथांमोनखौ आं खावलायदों गतिके शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थाथों, आरो माखासे भिडिअफोर आपल'ड होनाय दंबा दानथों, खारन बिस्राबो फेमिलि दङ, न'खर दङ, बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनै प्रकाश इउटुबारजों आंजों माखासे माने थरखा बिथरखौ जादों। दा ससियेल मिडियाआव आंबो होदों, प्रकाश इउटुबारा आंनिफ्राय डाइरेक्ट फैसा लादों, माने गिता आरो बिरबलनि दारैनो फैसाखौ लादोंमोन। आंबो थांफादोंमोन। दा बिथाङा नङा होन्दोंमोन, खिन्थु दिनै प्रुफ जाफैबाय। बिथाङा आंनो नै दासो आधा घन्टा 1 घन्टानि सिगाङावनो फैसाखौ हरबाय। आं 8थानि गेजेरावनो फैसाखौ बिदोंमोन दाखालि ससियेल मिडियाआवबो। दा बिथाङा 8था जानायनि सिगांनो आंनो बे आंनि मोननांगौ फैसाखौ बिरबल गितानि थ्रुयै बिथाङा हरबाय। दा बेनि थाखाय आं प्रकाश भाइखौबो बुंगोन जे थेंक इउ प्रकाश भाइ, नोंथाङा जे बेबायदि बुजिनानै आंनो फैसाखौ हरफिनदों, बे बिराद मोजां खोथा। आरो बेबायदिनो इयुनाव नोङो मोजां खामानि मावलां, नोंनि केरियारखौ बानायनानै ला, बेखिनिखौ आं प्रकाशखौ खावलायदों। दा बे हिसाबै आङो जोबोद खुसि आरोखि। प्रकाशनि सायावबो आंहा गाज्रि मोननाय गैला, खारन आंनि माने फेक्टरानो माने जेबो गैया बाहाय। खालि मेटारा जाहैबाय माने बै फैसानि थाखायल'मोन नालाय, फैसा लानो थाखाय। दा फैसाखौ मोनबाय हिसाबै आं प्रकाश फंबायखौ आं जेबो गाज्रि मोननाय गैया। बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। आरो प्रकाश फंबाया फैबाय थानाय समाव आंनि सायाव जुदि उल्था बुजिदोंबा बे गावनि खोथा, खिन्थु आंहा बावहाय जेबो गाज्रि मोननाय गैला। फैसा मोनबाय, पास जोब्बाय, नङा होमबा? फैसानि थाखायसो आं बे माने ससियेल मिडियाआव बे भिडिअखौ आपल'ड होनाय जादोंमोन। दिनै दा 6थासो टाइम जाबाय, जेनेबा आं फैसाखौ मोनबाय, जोबोद खुसि आरोखि। दा आङो प्रकाश फंबायखौ बुंहरबाय, थेंक इउसै प्रकाश फंबाय। आरो बेबायदिनो नोङो समाजनि, रायजोनि नों मोजां खामानि मावलां, बेखिनिखौ आं खावलायनानै फैजोबबाय। अब्ला लोगोफोर, आङोथ' दायो जोंहा नैबे पस्ट मास्टार नैबे पस्ट मास्टारनि जायगायाव दंफैयो आङो, बिसनाथ माने जयसिदि
नगदा सेन्टार खाथि गामिनि नामा जाहैबाय मा होनगोन 4 नं मिलनपुर होनना 4 नम्बर होनना बुङो आरो दा बेवहाय दङ आङो नोंथांमोना थांनाय समाव भिडिअफोरखौ नायदोंब्ला माबायाव अरुणाचलाव बायदिसिना थांनायखौबो नुखाबाय आरो बेजों लोगोसे आङो दा नोंथांमोननो पस्ट मास्टारनि न' आलासि बायदि दंफैयो ओमफ्राय आंबो थांथारसिगोन बारा गैला ओमफ्रायहाय आङो जोबनायाव बेखौसो बुंनो सानो जों मानसि हिसाबै नङा होमबा खुगा दं ना खुगा दं होननानै खुगाखौ जानला मोनला बाहायब्ला जाया माने खुगाखौ हमथानांगौ थांनाय समाव जोंहा बिपुल एक्टरा एथ'ग्राब फेमास एथ'ग्राब माने साननो हानाय मेलेम थानाय बैफोर मानसि बैफोरबायदि एक्टर लायानो गावनि खुगायावनो ओरैबायदि बायदिसिना बुंलाबायनानै लादों बा सोरखौबा बेफोरबायदि हुमखि होनाया आजिखालि सलियालै ससियेल मिडियाआव बेफोरबायदि हुमखि होनाया सोरखौबा दानथारगोन फुथारगोन सुथारगोन गावथारगोन होननाया माने खुगायावनो थैनाय दा नोंनि जायगायाव सोरबाया बे प्रकाशनि सोरबा मा होनगोन दुसमन ना बे दुसमना बै नों बुंनाय लोगो लोगो सानसेबा साननैनि उनाव प्रकाशखौ बा देथारहैथारब्ला बा बुथारब्ला बा सुथारब्ला बा दानख्लाबब्ला होमबा बैनि दायनिगिरिया सोर जाहैगोन ओइ उमुखासो बिदि बिदि बुंदोंमोन फुथारगोन दानथारगोन सुथारगोन होननानै बुंदोंमोन नङा होमबा दा बेनो खालामबाय बेनो मावबाय होननानै बयबो जेनेबा बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा पुलिस केस होयोब्ला बा प्रकाशआ बेनोथार होननानै पुलिस केस होयोब्ला होमबा सोर फासिगोन सोर थैगोन सोर जेल जागोन नङा होमबा दा बेखौ बुजि जोंनि मानसिफोर बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बुंनानै दाला नोङो माबा मोनसे दाय जादोंब्ला बा माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा माबा मोनसे मोननांगौ दंब्ला माबा मोनसे जादोंब्ला केस हो एफआइआर खालाम बा गामिनि रायजो राजाखौ लानानै सावराय नङा होमबा नै बेफोरबायदिबासो माने समादाना जोबो दिनैनि दिनाव जोंनि खुगाफ्राव बेफोरबायदि राव बुंनानै ससियेल मिडियाआव सोरखौबा हुमखि होलाबायनानै दाला गोदोनि जुगा थांबाय बिदि होननानै आं सानो आरो दा बिथाङाबो जेनाखि नायफ्लांबायोब्ला गाज्रि मोननाङा आङो मोजांनि थाखाय बयनिबो मोजांनि थाखायसो बुंदों आं बिथांनि थाखायल' बुङाखै दै स्पेसियेलि बिथांनि थाखायल' बुङाखै आङो बयनिबो जोंनि बर' रायजो राजा आंनि भिउवार्स नोंथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायदों बा बेबायदि आङो नेक्स्ट टाइमाव रावबो बेफोरबायदि दा बुं आंनि भिउवार्सफ्रा होननानैसो आं बे भिडिअखौ बानायदों स' लोगोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय माने जोंनि बुंनायफ्रा रज'आबो बा जोंनि बुंनायाथ' गनायथाव बेफोरबायदिबो नङा होननानै आं सानो जायफ्रा माने भिडिअखौ नायनानै बुजिनानै खोनासंनानै माने बैफोरबायदि गोसोआव सानोब्ला मालाब्लाबो बेफोरबायदि दा बुंनानै ला होननानै आङो सानो आरोखि स' लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय